खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी पन्चायत बिसायख'थिनि थाखाय सोरगिदिं थुमथाम फोसावनाय बजालि जिल्लानि सिङाव गासै मोनद' जायगाफोराव 6 बिजाथिफोर थिसनदों तृणमूल कंग्रेस दोलोआ बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेस आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा थाद'नाय गैयै जोबनाय गैयै मोनद' जायगाफोराव पन्चायत बिसायख'थिनि थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदिंदों दिनैबो गावसोरनि मावथि बिजाथिफोर प्रबीण बसुमतारी आरो पनम रामसियारि बिथांमोननि थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदिंदों फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बाक्सा जिल्लानि मोनफ्रोमबो बियाबाव बिजाथि गसंहोगोन आरो फैबाय थानाय 11 मे खालि जोंनि साफ्रोमबो बिजाथिफोरा पन्चायतनि बिसायख'थियाव देरहागोन आरो गोख्रों हाबा मावलांगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों बिथां बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजो राजाफोरखौ तृणमूल कंग्रेस दोलोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावबाय गासै बजालि जिल्लायावनो तृणमूल कंग्रेसआ बिजाथि होदो 6 जन बिजाथि होदो आरो बे बिजाथिफोरा रायजोफोरनि गेजेराव गोख्रोङैनो हाबाफारि लाबाय दं मिटिं लाबाय दं आरो बे समावनो बजालि जिल्लानि जों दिनै बन्दसी धनी जिपि आरो आकौ धुमार पाथार जिपि गोबांथार जिपियाव जोङो बिसायख'थि फोसावदों मेलाव बाहागो लादो रायजोफोरा क्लियार जोंनि केन्डिडेटआ गोबाङानो बर' हिसाबै तृणमूल कंग्रेस दोलोनि दोलोखौ रायजोफोरा बिसायख'थियाव देरहासार होनो नागिरदों बेनि थाखायनो जोंबो खामानि मावबाय दं आरो बे बाराव बजालि जिल्लायाव तृणमूल कंग्रेस दोलोनिफ्राय बिसायख'थियाव देरहासार जानाया रोखा रायजोफोरनिफ्राय माबायदि रिजाल्ट मोनदों रायजोफोरनि अनसायनाया जोबोर मोजां मानोना बिजेपिया जोंनो सोरनोबा गंसे गामियाव जुदि 100 जन मानसि दङ 100 जन जुदि रायजो 100 जन जुदि नखर दङबा बेनि 10 जन नखरासो अरुणोदय मोनदों आरोबाव जुदि गामि गंसेयाव जुदि 10 जुदि गट दङ बेनि गंसे गटासो माबा मोनसे फैसा मोनदों बेनि थाखायनो गोबां रायजोफोरा बिजेपिनि प्रति मोनसे नाराज जानानै दङ बिजेपि सरकारनि प्रति बिथांमोना बेरेखा जानानै दङ आरो बे समाव अपसन हिसाबै तृणमूल कंग्रेस दोलोखौ लादों आरो तृणमूल कंग्रेस दोलोखौ लानानै नै फैगौ 11 मेयाव जोंहा जितु रिजाल्ट मोनगोन पन्चायत इलेक्शननि बे पन्चायत इलेक्शननि रिजाल्टआव तृणमूल कंग्रेस दोलोनिफ्राय जोंनि होनाय बिजाथिफोरा मोजां रिजाल्ट खालामगोन होनना जों मिजिंथिदों बे समाव बिजेपिखौबो गोख्रोङै फोसावदिंनायखौ नुनो मोनदों बिजेपिया बिसायख'थियाव फोसावदिंदो खिन्थु बिथांमोना रायजोनि अनसायखौ मोननो हायाखै मानोना बिथांमोना मावलांनाय जितु हाबाफारि बे हाबाफारिनि फिथाइखौ नै फैगौ 7 तारिखै 7 मेयाव रायजोफोरा होगोन आरो बिथांमोननि जितु फोसावदिंनाय जितु मेल बे खालि फुलजारिल' होननानै मानसिफोरा बुंदो बिथांमोना खोथानिल' माने रादाय होनायनिल' बिथांमोना पार्टी बिथांमोना खामानिनि पार्टी नङा आरो होननानै जोंनो रायजोफोरा फोरमायदों नोंथाङा सासे बाक्सा आफादगिरि बे समाव फैबाय थानाय बिसायख'थियाव बीटीसी बिसायख'थियाव माबायदि बाहागो लागोन तृणमूल कंग्रेस दला गासै बीटीसीयावनो बीटीसी इलेक्शनाव बाहागो लागोन बिजाथि होगोन आरो क'क्राझार चिरां बाक्सा आरो अदालगुरि जों मोनब्रै बा तामुलपुर मोनबा डिस्ट्रिक्टआवबो जोंहा आफादगिरिफोरा मोनसे कमिटि दानानै गासैबो खामानि मावबाय दं जोङो नै फैगौ 11 तारिख रिजाल्ट मोनखांनायनि उनावनो आंबो बाक्सा जिल्लानि आफादगिरि हिसाबै बाक्सा जिल्लायाव जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांखि बीटीसीनि समस्ति दं बे समस्तिफोराव बीटीसीयाव जोङो बिजाथि होगोन आरो जोङो बिजाथि होनानै देरहासार जानानै बीटीसीयाव जाहाथे तृणमूल कंग्रेस दोलोआ नङाबा सरकार दानो हाया बा तृणमूल कंग्रेसआबो जे सरकारजों दाफानायाव बाहागो लागोन आरो बे बाहागो लानायाव जोंनि बिजाथिफोरा देरहाना बाहागो लागोन बेखौ जोंनि पलिटिकेल पार्टिया डिसाइड लानाय जादों जितु नोंथाङा पन्चायत नैबे बिसायख'थियावबो गोख्रोङै बाहागो लागासिनो दं फैबाय थानाय समाव रायजोनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनगोन जितु जानो गोनां बिसायख'थिया 7 मेयावनो मा फोरमायगोन रायजोसिम मा फोरमायगोन रायजोफोरखौ आङो मात्र वेट खालामनो होदो 11 तारिखहालागै 11 मेयाव जिहेतु जों रिजाल्ट मोनगोन आरो 11 मेयाव रिजाल्ट मोनबानो गम मोनगोन जे तृणमूल कंग्रेस दोलोखौ रायजोफोरा माबायदि अनसायदो आरो नोंथांमोना नुदो निउज चेनेलनि गेजेरजों गोबां जायगायावनो जोंनि मेल मिटिङाव रायजोफोरा जथेस्थ बाहागो लादो जोंखौ जथेस्थ अनसायदो आरो जोंनि केन्डिडेटफोराबो हर सान गासैबो रायजोफोरनि गेजेरावनो सुखु दुखु नांनानै दङ